What is LOVE? What is love? मोजां मोननाया मा? Dear studentफोर, आं नोंसोरखौ दिनै फोरोंगोन. What is love? मोजां मोननाया मा? मोजां मोननाया जाबाय खिनायाव गोसोखांनाय, हासुनायाव गोसोखांनाय आरो लोगो हमखांबा बारे बारे लोगो हमनो लुगैनाय. बिनि उनाव मोनलायाबाथाय Sir, मा जायो? may I come in? Oh, come. You go. You are shit. Hey, थाम्फैया disturb. मा होनदोंमोनलाय? मोजां मोननाया जादों हाबा जाखांनायनि उनाव दुदुब दादाब बुलायलायनाय. May I come in, sir? मानो बुलायो May I मिथिगौ? come in, sir? Hey, come here. You are gossip. गासिबो जरा जरा जिरायना दद खोनासं. नोंसोरथ' हाबा जाबा बुलायखागोन. सोर बुलायो मोनथिजोबखायो आं. मोजां मोननाया मा जिनिस आरो फोरमायबावगोन आं. मोजां मोननाया जादों May I come in, sir? मोजां मोननाया जादों May I come in, sir? सोरांबानो लोगो हमनाय. May I come in, Hey, sir? come. Oh, sir. जिराय. Sir, निमाहा होदो. खोमायाव हमना गसंना था. दिनै आं नोंसोरखौ फोरोंगोन. What is love? चुप.